खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 20 जुन 2026 मायथाइ एबा 5 आसार दान 1433 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै सनिबारा नोंनि थाखाय गोहो आरो सन्माननि सान जागोन। शनिदेबनि अननायजों नोंथांनि खामानिनि बिथिङाव फैगासिनो थानाय गासैबो हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन आरो आबुं नङै खामानिखौ गोख्रैनो फोजोबनाय जागोन। फालांगियाव गोदान रादायखौ फोजोबनायनिफ्राय गोबां रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। उन्दै बिदा-फंबायफोरनि आबुं मदद मोनगोन। बेलासियाव नखरजों लोगोसे मोनसे धोरोमारि फोरबोआव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। वृषभ राशि। दिनै नोंनि बाथ्रा बुंनायाव आरो आखुआव गाज्रि जागोन। धोन बुथुमनो थाखाय नोंनि नाजानायफोरा जाफुंसारगोन, जाय नोंनि रांखान्थियारि थासारिखौ आरोबाव गोख्रों खालामगोन। नों रां खाथायनो सानथांखि खालामदोंब्ला दिनै मोनसे मोजां सान। आजै-आजौनि सम्पथिनि सामलायनायाव माखासे खर्सा जानो हागौ। नोंनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआ गोदैथि बारायगोन आरो नों बिसोरनि आबुं अननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मिथुन राशि। दिनै नों गावनि गोहो आरो आखा-फाखानि आबुं मुलाम्फा मोनगोन। गोसोआरि गुलाय-गुजायफोरा जोबगोन आरो नों थि समाव थि थिरांथा लानो हागोन। मावसोमग्रा सुबुंफोरा माखासे बांद्राय बिबान मोननो हागौ, जाय नोंथांनि मान-सन्मानखौ बांहोनो हागौ। आरिमु आरो सोरजिलुजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोदान प्लेटफर्म एबा गिदिर बिथांखि लानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै बेसेनगोसा आरो होंगो-दोंगोनि सान जानो हागौ, जाय मिथिंगायाव एसे रागा जोंनाय लाबोनो हागौ। रांखान्थियारि ट्रेन्जेकसनफोराव जोबोद सांग्राङै था। सोरनोबा रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव था। आयेनारि आयदाफोर एबा बिजिरसालिनि मावखान्थियाव एसे सांग्राङै थानायनि गोनांथि दं। खैफोदजों जुजिनायाव नोंनि साहस आरो इसोरनि सायाव फोथायनाया नोंखौ मोनफ्रोमबो खैफोदनिफ्राय रैखा खालामगोन। गावनि सानफ्रोमबोनि मावखान्थियाव ध्यान आरो य'गाखौ सोफादेर। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय आयनि गोदान फुंखा खुलिनायनि सान जागोन। गोबाव समसिम थाबथानाय रांखौ दिनै होफिननो हागौ, जाय नोंथांनि रांखान्थियारि जिंगाफोरखौ बोखारगोन। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो समाजनि गेदेमाफोरजों नोंनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नों लोगोफोरजों बबेयावबा थांनो सानथांखि खालामनो हागौ। मोजां मोनलायनाय जिउ खांनाय सुबुंफोरनि थाखाय दिनै मोनसे गोसोखांथाव सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै खामानि आरो जिउ राहानि बेलायाव जोबोद मोजां सान जागोन। खामानि थिलियाव नों होनाय सुबुरुनफोरखौ बाख्नायनाय जागोन आरो बसआ नोंजों खुसि जागोन। गोदान खामानि नागिरबाय थानाय लाइमोनफोरा दिनै मोनसे गिदिर आरो मोजां मोनजानाय खाबु मोननो हागौ। आजै-आजौनि गोजोननाया बारायगोन आरो हा-लुनायजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोजाम बाथ्राफोरा नोंनि फारसेसो सोलायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै भाग्यनि साखाया नोंनि फारसे गिदिंगोन, जायनि थाखाय नोंनि गासैबो साननाय हाबाफोरा गोरलैयैनो आबुं जागोन।
धोरोमारि खामानियाव नोंनि गोसोआ बारायगोन, जाय गोसोखौ निजोम लाखिगोन। सोलोंसाफोरा सोलोंथाइनि बिथिङाव गुरुफोरनिफ्राय आबुं लामा दिन्थिगोन। फालांगियारि दावबायनाया गोजोनथाव आरो गोबां मुलाम्फा गोनां जागोन। बिमा-बिफानि सावस्रियाव जौगानायजों गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गुफुर गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंखौ गावनि बाथ्रा आरो रागाखौ दबथायनो बोसोन होयो। खामानि थिलियाव लोगोफोरजों जायखिजाया बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंनि सावगारियाव गोहोम गोग्लैनो हागौ। हरखाबै माखासे आसा गैयै खरसाया नुजानो हागौ, जाय रां बावजाखौ गाज्रि खालामनो हागौ। खैफोदगोनां खामानिफोर आरो बाजिनिफ्राय मोनसे रैखाथि गोनां जानथाय लाखि। बिसि-फिसायनि मददआ गोब्राबथिफोरखौ बाङाइ खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। हाबा जानाय जिउनि गोलाव समनि जिंगाया दिनै जोबगोन आरो गावजों गाव फोथायथि बांनाय जागोन। पार्टनारशिपजों खालामनाय फालांगिया दिनै नोंखौ मिजिंथिनायनिफ्राय बांसिन मुलाम्फा होनो हागौ। गोदान समाजारि सोमोन्दोफोर दानाय जागोन, जाय इयुनाव नोंनि जिउ राहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। दिनै नों गथ'फोरनि सोलोंथाइ एबा जिउ राहाजों सोमोन्दो थानाय मोनसे गोनां आरो गोजोन थांखि लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों गोमो गाब। मकर राशि। दिनै नों गोसोआरि आरो देहायारि मोन्नैबो बिथिङाव जोबोद गोख्रों मोनदांगोन। नोंथाङा कर्टनि मामलायाव गोबां जाफुंसार जानो हागौ। नोंनि गोथों सुथुरफोरा लाख नाजानायनि उनावबो नोंखौ गाज्रि खालामनो हानाय नङा। गोजाम दाहारनिफ्राय बारग'नो गोरलै जागोन। खामानि मावग्रा सुबुंफोरा दिनै गावसोरनि आखा-फाखाथिनि बोलोआव मोनसे जुनिया मान एबा बान्था मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। कुम्भ राशि। नोंनि सोरजिलु आरो मेलेमारि गोहोआ दिनै गावनि थिखिनियाव थाहैगोन। जुदि नोंथाङा गोदान बिरोंदामिनारि फरायफारि एबा गोजौ सोलोंथायाव मुं थिसननो सानो, अब्ला दिनै मोनसे मोजां सान। गथ'फोरनि फारसेनिफ्राय माखासे गोग्गाथाव खौरां मोननो हागौ। हरखाब जानाय रां मुलाम्फाया रांखान्थियारि बिथिंफोरखौ गोख्रों खालामगोन। मोजां मोनलायनाय जिउआव सोलिगासिनो थानाय गोरोन्थि बुजिलायनाया दिनै गोजावगोन आरो सोमोन्दोआव गोदानथि फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नोंनि गासै गोसोआ नोंनि नखरारि आराम आरो नखरारि गोनांथिफोरखौ आबुं खालामनायाव जागोन। गोदान आरामगोनां बेसादफोर बायनो हागौ एबा गोदान गारि बायनो हागौ। बिमाजों गोसोआरि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो नों बिथांजोनि आबुं अननाय मोनगोन। सम्पथिजों सोमोन्दो थानाय गोजाम फालांगिफोरखौ दिनै गावबा-गाव मुलाम्फाजों फोजोबनो हागौ। खामानि थिलिनि बारहावाया गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोननि साना माबोरै थांगोन एबा सानसेनि फानजामुथिखौ खोनासंनो एबा नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।